रावबो फैया थाब जायो सियायाथ' नुबावबायसो आर्किला दैमारि हाय आब' मा खालामदों ओरैनो दं माथो डान्स होनखो सियाया उन्दुबाय सियानि बिफायाबो उन्दुबायसो मेंबाय नालाय ओंखायनो हारसिंसो दा जाखांबाय ओंखाम जाखांबाय नेट प्रब्लेम आंना आर्किला दैमारि मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रिया माबासो नारजि अमा ओमफ्राय सियानि फिफाया नारजि जाया नालाय बेना मैथा बांगालजों नाजों नारजि अमा जोंना प्रिया आयौ प्रियाबो नायलायलायदों प्रिया नाइस आंनि गामिया माबायाव आरो मेइना
काजलगुरियाव ओमफ्राय फाख्रिगुरियाव हाबा जाफैदों। मालायसो गोथावथारमोन नालाय आब'मोना ओंख्रिया आब'। थेंकिउ। नोंसोरनालाय माथो ओंख्रि आगै? खानायानो बेकार जानानै दंथारो। जोंहा गोथाव नङालै दिनैनि ओंख्रिया आब' माबासोमोन कबि। ए जाजायो थेवबाबो गोथाव। सम सम बिदिबो जानांगौना। लाइफ फैग्रायानो हारसिंसो दिनै। उन्दुलाजोब्बायसो गासिबो। फिसायाबो उन्दुबाय। अखा फैदों नामा? अखाया गैया दिनै आगै अखा हायाखै दिनै। जायगा केमेरायानो जा गाज्रि नुयो फ्रि फ्रि मोनायाव। आं नोंनाव ए जोंनिथिं गैया आगै हायाखै। सनिकाब्ल' हेल' आगै मा ओंख्रि जाखो? हेलौ आब' जोंना ओंख्रिया माबासो नारजिजों अमाजों। गुजुदों आंहा। गोथावथार माथो। औ नोंसिनालाय आब' मा ओंख्रि?
अखा गैया, अखा हायाखै। स्रायहांबायसो माथो आंबो। दायो थान्दा जामोनाबो बेखायनो औ, बोथोर सोलायनायखाय गगा मोनसावदों गासिबो। जा गाज्रि नुयो केमेरायानो आयौ। दालिसो दाउदै एवनाय गोथाव। King of India. Hi Didi, how are you? Fine. जागोन आब' जागोन। आं दैखौ गुदुंसो लोंखायो। गरमबाबो गुदुंसो लोङो आरो आं। दै गुसु लोंखाया आङो, गुदुंसो लोङो। थेरेसा बसुमतारी, सियायालाय आब' उन्दुबाय आगै सियाया थाब उन्दुयो। सानाव गोबाव उन्दुदोंबासो थाब उन्दुआ बियो, सानाव गोबाव उन्दुवाखैबाथाय थाब उन्दुयो। सयजनसोल' फैदों लाइभआवनो, रावबो गैया।
KN बड' प्रडाक्सन बहानि नों आब'? आं क'क्राझारनि। आगैयालाय अबेनि? अ चिरांनि। क'क्राझाराव फैफेरदोंना फैफेराखै? ओंखारनोसै। अके आब' गुड नाइट। गुमैया उन्दुबाय। मेंना फैयोना ओंखायनो उन्दुलांबाय बियो थाबनो दिनै। मा मावो गुमैया आब'? भिडिअ'आव होखादोंमोन ना मा मावो भिडिअ'खौ नायबानो जाबाय। आं होनबाय थाथ'ला आरो भिडिअ'आव नायफिनबानो नुगोन। उन्दुनोसो ओंखारसोबाय माथो। लोगोफोर आं दिनै बारा गोबाव थाला आरो उन्दुनो ओंखारनाय मोनबाय। गाबोन लोगो मोनफिनसिगोन आरो गाबोनबो बे सेम टाइमावनो लाइभ फैगोन आङो। जाय जाय गाबोन आंनि लाइफआव एक्टिभ थानो गोसो फैबानो जाबाय। थार्टि मिनिट्ससिमल' थानोसै आरो आं 24 थांबाय 30 मिनिट्सआवल' थानोसै बेनिफ्राय गाबोन लोगो मोनफिनसिगोन आरो उन्दुनो ओंखारनाय मोनबाय स' उन्दुनोसै ओंखायनो थाब जानानै उन्दुयो जोङो बिदिनो मबाइलफोर नायबा नायबाय आरो
सियाया सिखारां सिखारां जादों ओंखायनो नाहरगासिनो आङो। जे जाम्बु बर'याबो जाम्बु बर'खौबो बुना होलाय आब'। नाइस आब' आर औवारि थेंक इउ आगै। 27 थांबाय 30 जाबाथाय आं दोनथ'नोसै आरो लाइभखौ। ओंखाम जाबाय नामा बाजै अर्चना बर'? औ जाबाय जाखांबाय। आलुवारि मा ओंख्रि आब'? ओंख्रिया जोंना माबासो आगै नारजि अमा। अर्चनाबो रिप्लाय होनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाजै। अके आगै वेलकाम। बांद्राय बुरजा एक्टिभ जायाखैना लाइभआव ओंखायनो रिप्लायखौ थाब थाब होनो हादों आरो गासिबो हरनाय मानि बांद्राय बुरजा जाफा जाफिबासो हरख'नो हाया नालाय रिप्लायखौ। थार्टि जानोसै। आब' ओंख्रिया थेंक इउ आगै। आंबो गोथाव मोनो नारजि अमाखौ नाथाय गुमैया जाया आरो बेना एक्सट्रा संनांदों ना माबाजों मैथा बांगालजों नाजों जाबाय बेहा। स' आगैमोन आरो लोगोफोर गाबोनहाय लोगो मोनसिगोन आरो दिनैनि थाखाय बेनोसै उन्दुनो ओंखारबाय स' गुड नाइट आगैमोन। ओं नोंगौ सियाया मा खालामदों सियाया उन्दुबाय। गासिबो उन्दुजोब्बाय आंहा लाइभआव माबागासिनो आरो लाइभ दंगासिनो। गाबोन बे सेम टाइमावनो लोगो मोनगोन आगैमोन। दिनैनि थाखाय बेनो आरो बाय बाय दे बाय बाय गाबोन सेम टाइम लोगो मोनगोन। उन्दुनो ओंखारबाय आरो मेगना सायगासिनो नोंसोरबो नुखादों जानांगौ। गुड नाइट बाय बाय गुड नाइट।